जुबुति हिसाबै बयनिसिमबो मागो दमासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। मानगोनां दिनैनि बे मेलनि बिपिएफ राजखान्थि हान्जानि आफादगिरि बारग' चिफ हाग्रामा महिलारि सार नोंथां, लोगोसेनो दिनैनि बे जौसां আমি আশা কৰোঁ বিপিএফ দলে যাতে এইবোৰ সমস্যা বিভিন্ন সমস্যাক গুৰুত্ব দিব। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन, फिन खनसेबाव हेलो एसपि ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोआव बरायनो थाग्रोबाय। दमासिनि हामलायनायखौ गिबियावनो आंनि फारसे बयनिसिमबो जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामदों बयबो नैबे मागोनि समावहाय रंजा बाजायै गावनि समखौहाय बारहोलांनो हागोन न'खरजों, आरो लोगोसेनो सुखु गोजोन थासारिया बयनिबो न'खराव फैयो, नैबेखौ आंनि फारसे बयनिसिमबो हामलायनाय जासिहरग्रोनाय थाबाय। চুক্তি দ্বাৰাটি এই শিডিউলত সোমাইছে। ইণ্ডিয়ান লেংগুৱেজ হিচাপে আমি স্বীকৃতি পাইছে। অসমীয়া ভাষা যেনেকৈ স্বীকৃতি পাইছে, বড়ো ভাষাও পাইছে। বেংগলী ভাষা যেনেকৈ স্বীকৃতি পাইছে, বড়ো ভাষাও স্বীকৃতি পাইছে। আজি বড়ো ভাষা বেংগলী নিচিনা, অসমীয়া নিচিনা, মণিপুৰী নিচিনা, উৰিয়া নিচিনা, হিন্দী নিচিনা, পাঞ্জাবী নিচিনা এনেকুৱা ইকুৱেল ষ্টেটাছ, ইকুৱেল ৰেংক, মানে সমান মৰ্যাদা আমি পাইছোঁ বড়ো ভাষাটো এই শিডিউলত। সেইকাৰণে 2003 চনৰ পৰাই বড়ো ৰাইটাৰসকলে, বড়ো লিখকসকলে সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড পোৱাটো আৰম্ভ হৈছে। 2003 চনৰ পিছৰ পৰাই সাহিত্য একাডেমি এৱাৰ্ড এইটো আৰম্ভ হৈছে। ইয়াৰ পিছৰ পৰাই বড়ো মিডিয়ামত পঢ়া, বড়ো ছাবজেক্ট লৈ পেলাই এটা কিবা লৈ পেলাই UPSC, APSC, SS যিকোনো এক্সাম আমি দিব পৰা হৈ গ'ল। সেইদিনা কি কৰিলে আপচু আৰু UPPLে অসমৰ বোলে বড়ো ভাষাটো ছেকেণ্ড লেংগুৱেজ জাগা লৈ পেলাই ব্যৱহাৰ কৰিব পাৰে। বড়ো ভাষা ছেকেণ্ডো নহয়, থাৰ্ডো নহয়, কিবাও নহয়, ইকুৱেল। ইয়াৰ নাম গাহৰি খাইছে। কোন ওপৰত আছে, ক'ত আসামত বোলে কোনোবা কোকৰাঝাৰ, কোনোবা ওদালগুৰি বোলে ছেকেণ্ড লেংগুৱেজ, পাগল নিচিনা কথা কয়। এই ভাষাটো ক'ত আছে? এই ভাষা ববাव सहैखो? एथ' गोजौ सहैखाबाय बे भाषाया, माबा सेकेन्ड लेंगुवेज, माबा थार्ड लेंगुवेज लायनो बर' भाषाया। बुजिना बुजियाथाय आं बुजिला, नोंसोरबो उनाव सिन्था खालामबाय थादो। बर' भाषाया इकुवेल, असमिया बादि मान मर्यादा मोनबाय, बेंगली बादि, बांला भाषा बादि, हिन्दी बादि इकुवेल स्टेटास। बेनो देरसिन एचिभमेन्ट जोंनि BTC सुक्तियाव बर' भाषाया 8 शिडिउल हिसाबै रिकगनाइज मोनदों, इन्डियान लेंगुवेज हिसाबै रिकगनाइज मोनदों। दिनै मानैथो PhD खालामदों बर' आगोलाव मोनदों? दे खोन्थानाय खोथाया एसे नर्मेलि रायलायनोसै, बारा गोख्रोङैबो बुंनो सानाखै आङो, जिहेतु बिसायख'थिया खाथि सफैगासिनो दं। आरो नैबे बेलायाव जों नुदों गोबां जयनिं हाबाफारि लानाय मोन्नैबो दोलो बा जिमाननाखि दोलोफोर बाहागो लागोन नैबेवहाय। आरो नैबे बेलायावनो हाग्रामा महिलारि BPF दोलोनि पार्टी चिफ बिथाङा मोनसे गोख्रों बिबुंथि होदोंमोन। नैबेनि बागै फंनैसो खोथा आङो बुंनो होननानै सानदों, आरो आसा खालामदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन। आरो लोगोसेनो लाइमोनफोर मानो BPF दोलोआव जइन जादों आरो नैबेनि फारसे गोबाङानो हेंथायै बाथ्रा बुंनायखौबो जों खोनानो मोन्दों। नाथाय निजेनो लाइमोनफोरा जाय बिथांमोना जइन जादों, बिथांमोना निजेनो गावनि खुगाजों फोरमायदों मानि थाखाय जों लाइमोनफोरा दिनैनि समाव पार्टी लेभेलाव फैनानै खामानि मावनो गोनां बा मानि गोनांथि, नैबे बाथ्राखौ बिथांमोना गावनो निजेनो फोरमायथिनानै रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंफ्रुदों आरो बुंथिनानै होदों। नैबेनि फारसे
हाग्रा महिलारि सार बिथाङा मोनसे गोख्रों रावजों खोथा बुंनायानो जाहैबाय बिथाङा बुंदों जे दिनै जोंनि बिटिआर सुक्तिनि दारा जे बर' लेंगुवेजखौहाय सेकेन्ड लेंगुवेज बा आसामनि एसोसिएट लेंगुवेज हिसाबै फोसावनाय बे एक्चुअली जोंनि 8th शिड्युलाव हाबखानाय राव जितु बर'आ इन्डियान कन्स्टिटिउशननि 8th शिड्युलनि आन्दारावहाय स्वीकृति मोननाय मोनसे राव होननानै बिथाङा फोरमायदोंमोन स' नैबे थारैनो जों बुंनांगोन बिटिसि सुक्तिनि समावनो नैबे बर' रावखौहाय 8th शिड्युलनि मर्यादा होनानैहाय इन्डियान कन्स्टिटिउशननि आन्दाराव बेखौ सिनायथि होनाय जादोंमोन आरो लोगोसेनो बुंनो थाङोब्ला बिथाङा बुंनाया सिदा सिम्पलै खोथाखौ बुंलांदों जे बर' रावा दिनै सोरनिबा आन्दाराव थानानै मावनाय थानांगौनि बाथ्रा फैयाखै बेवहाय समान मर्यादा जेरै आसामिस लेंगुवेज बेंगलि लेंगुवेज माराठी उरिया बेफोरखौ लानानैहाय बिथाङा एग्जाम्पल होनाय बे थारैनो सैथो होननानै बुंनांगोन दिनै जोंनि लेंगुवेजआबो एखे मर्यादायै 8th शिड्युलनि आन्दाराव गनायथि मोननाय राव जिहेथु बियो माब्लाबाबो जोंनि आसामनि सेकेन्ड लेंगुवेज जानो हाया जोङो समान समान मर्यादा आसामिस लेंगुवेज जेरै बिथांमोना सन्मान होयो थिग बिदिनो बर' लेंगुवेजआबो दिनै जोंनि आसामाव जिहेतु जोंहा खुनु आलादा रायजो गैया आसामानो जोंनि रायजो होननानै जोङो दिनै बर' लेंगुवेजखौहाय प्रायरिटि होनांगोन आरो बर' लेंगुवेजआ जोंनि सिनायथि इन्डियान कन्स्टिटिउशनाव सिनायथि मोननाय समान मर्यादा मोननांगौखौ आंबो बुंनो सानो आरो बेजों लोगोसे लाइमोनफोरा मा बुंलांनाय नैबेखौ ससे नोंथांमोननो दिन्थिगोन आरो लोगोसेनो हाग्रामा महिलारि सार बिथांनि बुंनाय रावफोरा सैथो ना नंखाय बा बिथाङा बुंनाय बर' रावनि फारसे बेयो सैथो जादोंना जायाखै नैबेखौ नोंथांमोना कमेन्ट्स खालामनानै फोरमायहरनो हागोन आरो थाबैनो नोंथांमोननि सेरावहाय एसे गोलाव भिडिअ लाबोनो थांगासिनो दङ नैबेनि उनावहाय दिनै नोंथांमोननो हामलायनाय जासि हरग्रोनो थाखाय नैबे भिडिअखौ सुंद'यै लानानै फैनाय जाबाय आरो गोजोन्थों लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय সদস্যবৃন্দসকল আৰু নতুনকৈ আজিৰ এই জইনিং প্ৰগ্ৰামত জইন হ'ম বুলি ইয়াতে উপস্থিত থকা মোৰ সমনীয়া মোৰ ভাইটি ভণ্টি সকলোকে মোৰ ফালৰ পৰা মই নমস্কাৰ জনালোঁ মই তামোলপুৰতে এডুকেশ্যন ছেক্টৰৰ লগত মানে মই টিচাৰ হয় মই এখন স্কুলত আছোঁ বৰ্তমান কনফিডেণ্ট একাডেমি তাতে মই বায়'লজি শিকাওঁ মোৰ কোৱালিফিকেশ্যনটো হ'ল MSc প্লাছ BEd আছে মোৰ আৰু আজি যিহেতু ইয়াতে ইউথবিলাকৰ যিহেতু জইনিং প্ৰগ্ৰাম ময়ো আজি BPF-ত জইন হ'ম বুলি আহিছোঁ অলৰেডি মই জইন হ'লোৱেই কিয় জইন হ'লোঁ মই BPF-ত এইখিনি মই মোৰ কথাখিনি মই আপোনালোকৰ আগত জনাব বিচাৰিছোঁ কিয় মই BPF-ত জইন হ'ম ঠিক আছে BPF দলৰ মই কি ভাল পাওঁ প্ৰথমটো হ'ল যে ইয়াতে কোনো লেংগুৱেজ লৈ মেলি কাকো ডিছক্ৰিমিনেট কৰা নহয় সকলো জাতি ধৰ্ম মানুহক আমি সমানে চকুৰে চাই BPF দলে ঠিক আছে ইয়াতে এনেকুৱা দেখা নাপায় যে অকল বড় মানুহবিলাকৰ ইয়াতে গেডাৰিং আছে নাই ইয়াতে মুছলমান ধৰ্মী মানুহ আছে বড়ো ধৰ্মী মানুহ আছে অসমীয়াবিলাকো ইয়াতে আছে হয়নে তো ইয়াতে কোনো ধৰণৰ ডিছক্ৰিমিনেশ্যন নাই আমি সকলোৱে একেলগ হৈ BPF দলত জইন হৈছোঁ আৰু একেলগে চবেই আমি একেলগে কাম কৰিম বুলি ওলাই আহিছোঁ মই আজি কিয় ওলাই আহিছোঁ কাৰণ ময়ো আগৰ পৰাই যে কি বুলি কয় এছএমএছ মিডিয়ামত পঢ়া মই নিজে সদায় মানে মই নিজে পঢ়ো যদিও কি বুলি কয় এছএমএছ মিডিয়ামত পঢ়াৰ কাৰণে বড়ো নহয় টাইপৰ মোক ফিল কৰোৱা যায় আগৰ পৰাই সৰুৰ পৰাই কিন্তু মই সদায় ফিল কৰি আহিছোঁ যেন মই বড়ো নহয়